दिनै नबनगाता दावराइबारि गामियाव जयनिं बीजेपीनि आनुষ্ঠাनिक हिसाबै जयनिं प्रग्राम लाखिदो आरो दिनै जयनिं खालायदो हमे 200 जन मानसि आरो बीजेपीआव जोंनि बर'फोरा सब जयनिं जाजोबदो आरो बेबायदिनो जोङो गामि गामि जयनिं खालायदो। बे बीजेपी हिसाबै बागानपाराया स्थितिया फैगोन थांनाय बोसोरनिसाय देग्लाय बोसोराव बहुत माने रायजोआ माने मोजां मोनदो बीजेपीखौ आरो बीजेपी जिहेतु सायावबो बीजेपी सरकार दोङो दिसपुरावबो दोङो बा बेनिखायनो जोंनि बर'फोराबो आगोल बुजि मोनाखैमोन देग्लाय बहुत खिनियानो बुजि मोनदो बीजेपी दो थाबा लाब जागोन होननानै बेनिखायनो रायजोफोरा उत्साहबो जादो आरो बेबायदि जयनबो जाबाय हादो। बागानपारा हिसाबै बीजेपीनि जि बिजाथि बे देरहानाया रोखा होननानै नोंथाङा फोरमायनो सानो? दिनै बागानपाराया एक्चुअली जय जागोन किन्तु केन्डिडेटनि किसुमान बाथ्रा फैगोन आरो केन्डिडेट जुदि जोंनि बर' हारिनि गेजेराव जुदि साननाय हिसाबै दिनै जेन'का जयनिं जादो इ हिसाबै जुदि टिकेटखौ गोजौआ जुदि बासिनानै सायख'नानै होयो होनबा किन्तु बीजेपीआ हांगोन। नोंनो बीजेपीआ जुदि केन्डिडेट होयोब्ला नोंथाङा गेलेनो राजि? बीजेपीआ जुदि सानि गोदोर गोलावफोरा जुदि सायख'नानै आंनो होयो होनबाथ' आं गेलेखागोन। नोंथाङा बिजाथि मोनोब्ला नोंथांनि इसुआ मा जागोन रायजोफोरनिसिम मा इसुखौ लानानै नोंथाङा? दा जुदि आङो बहुत दिन आं समाज सिबियारि हिसाबै गामि रायजोदो हाबदो आरो जोंनि बागानपाराया मुसलपुर समस्ति बा तामुलपुर समस्तिनिसाय बहुत एकदम डेभेलप खम दोङो जेन' कोनो सरकारि अनुदान गैया कोनो माने मोनसे मोजां मेडिकेल गैया कोनो माने कलेज मोजां गैया आनकि बागानपारायाव जोङो माने टिटिभिजि गंसेबो लानो हाया बा साइकेलनिफ्राय गोग्लैबा जोङो सिलानिबो गंसे माबानो हाया इनि खेत्रआव जोङो बागानपाराया दिनैनि भुल नङा किन्तु बिटिआर मोननायनिनो भुल नङा इ बहुत आगोलनिनो जाहा आइ आफानि दिननिफ्रायनो भुल आं नुबोदो तारमाने जोंनि इयाव जेन'का मानसिया गेलेनांगौ एन'का खबल बिटिया गेलेयाखै इनिखायनो जोंनि बागानपाराया आनडेभेलप जाना दोङो। 15 बोसोर बिबायबा खुंलांबाय दा 5 बोसोर इउपिपिएलनि जि एमसिएलए खुंथायाव खुंबाय दङ दा बेखौ लानानै नोंथाङा माबाफोर बुंनो सानो? दा बिपिएफ बा इउपिपिएलखौ आं रावखौबो हामा होनना बुङा किन्तु बेलेग समस्तियाथ' दबदबाय उथिना थांदो किन्तु जोंनि बागानपाराया मानो उथियाखै इखौ जोंनि हारियाबो मिथियो अन्यान्य जनजातियाबो मिथियो मा कारनाव जोङो डेभेलप जानो हायाखै कारन पार्टी चेन्ज जेमानो खालाय जुदि पार्टीनि जाय गेलेनाय मानसिया जुदि मोजां जाया कोनो दिन डेभेलप जाया। नोंथाङा बिजाथि मोनोब्ला जौगानायनि खामानि मावगोन? दिनै आङो जिहेतु आंबो इलेक्सन गेलेगोन होननानै सानाखैमोन रायजो राजाया आवगायना होनायनिफ्राय आं दिनै गेलेगोन होनना सानदो जिहेतु बेबायदिनो आं जयनिंबो खालायबाय हादो मानसिखौ जोंनि बर' मानसि माने बीजेपीआव गैयामोनानो थेवबो आङो लाबदो बुजायनानै बहुत गामियावनो जयनिं खालायना होदो आरो आं मोननाय लोगो लोगो आं प्रथम खामानि मावगोन जोंनि बर' हारिनि जिखिनि बागानपारा समस्तियाव जिखिनि जोंनिया एक्सुयेना हा दोङो मियादि पाट्टाखौ आं प्रथम रायलायग्रोगोन प्रथम स्टेप जागोन आंनिया इयो बेनिफ्राय सेकेन्ड मेडिकेल कलेज थाबाय कमिउनिटि हल नांगो बेबायदि आरो जिहेतु आरो बहुत आसनि दंबो बेफोरखौथ' आरो सरकारा होनायखौ होगोनानो गोदोर आसनि खिनिखौ नांथारगोन आंनो। बागानपारा हिसाबै गोबां लामाफोरानो गाज्रि अबस्थायाव दङ बेखौ लानानै नोंथाङा मा खालामनो सानोबा नोंथाङा सरकाराव फैयोब्ला देरहायोब्ला माबायदि खालामगोन? दिनै बागानपारायाव डेभेलप खालायनो नांबा इएम पदबि थानो नांगोन इएम पदबिखौ लाबनो हाबासो बागानपाराया समाधान जागोन आरो इएम पदबिखौ जोंनिया कोनोबार लाबनो हायाखै मोजां कोनो मोजां पदबि मोनाखै इएमनि बेनिखायनो जोंनि बागानपाराया डेभेलप जायाखै दिनै आङो इएम पदबिखौ लाबनो हागोन होननानै माने रायजो राजाया आंखौ जय खालायना होगोन जय खालायनायनि उनाव माने इमान गोसो गोथारै जोंनि बर' रायजोआनो हारसा रायजोआनो सबबो मोजां नांनानै केन्डिडेटखौ जय खालायो जय खालायनायनि उनाव किन्तु केन्डिडेटआ माने इएम पदबिखौ लाबनो हायाखै थिग तेनेदरेनो आङो इएम पदबिखौ लाबनो हागोन होननानै पुरा जान प्रान होनानै नांगोन आरो आं गोदोरनियाव जेमान गोजौआव थांनांगौ आं इमान गोजौआव लागै थांनानै सावरायगोन जिहेतु जोंनि बागानपारानि समाधान खालायनो थाखाय रायजो राजाया हगार हरदो बेनिखाय आं समाधान खालायनो थाखाय
जेमान गोजौ सावरायनांगौ इएम पदबिनि थाखाय आं सावरायगोन।